तो आसाम सरकारा बावैसो दाखालिसो मोनसे केबिनेट डिसिसन लादों आरो बिथांमोना ओनसोलारि राव असमियाखौ माने जाबसिननायनि जितु जोङो माने खौरांलाइयाव मोनदों कम्पालसारि सोदोब बाहायदों बे सोदोब बाहायनायाव नाथाय जोङो बिटिएडि एलेखा 6 सिडुल एलेखा आरो बर' थानाय बे जायगाफ्राव बियो प्रযোज्य जानाय नङा बेखौ बाहायनाय जानाय नङा बिथांमोना बुंदोंब्लाबो जोंहा आउटसाइड बिटिसिआव गोबां बर' बिजोंनि फरायसालि दङ आरो दिनै बे बर' बिजों गायसननाया 52 बोसोराव हाबबाय 1963 मायथाइनिफ्राय जोङो जुजियै जोङो दासो बिटिसि जादों 2003 आवसो बिटिसि जादों बिनि सिगांनिफ्रायनो जोङो बर' बिजोंखौ सारा आसामाव जोङो गायसननायनि जोंहा हाबाफारि दं आरो बर' थुनलाइ आफादनि जितु जथुम्माफ्राव जोङो बर' रावखौ जोङो सोलोंनो थाखाय जोंहा गोसारहोनो थाखाय जोंहा थांखि दंखायो आरो जोङो गुदि फरायसालिनिफ्राय एकदम माने गोजौ फरायसालिसिम आरो कलेज लेभेलसिम जोंहा माने फरायसालि गायसननायनि थांखिया दंखायो सेपारेट डाइरेक्टरनि आथिखालाव माबा मोनसे मोजां मेसेज दं नामा सेपारेट डाइरेक्टरनि बेलायाव जोङो सेपारेट डाइरेक्टरा 2005 मायथाइयाव दाबि खालामदोंमोन दाबि खालामै जोङो नुबाय आसाम सरकारनि बै समनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया बुंबाय जे मोनसे रायजोआव मोननै डाइरेक्टरेट थाया बेनिखायनो नोंथांमोना मोनसे आलादा बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि डाइरेक्टरेट लादो होननानै जोङो एडिशनेल डाइरेक्टर पावाराव जों बिदोंमोन नाथाय बिथांमोना जइन्ट डाइरेक्टरेट पावाराव होबाय बर' एन्ड आदार ट्राइबेल गतिके बियो सोलिगासिनो दङ बियो सासे अफिसारखौ एडुकेसन अफिसारखौ बिबान होनानै बियो सोलिगासिनो दङ काहिलिपारायाव आरो बिनि दारैनो जोङो सारा बर' बिजोंनि माने बिटिएडिनि आलादा बर' बिजोंनि जेंना जेंगोनाफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय जोङो बिथांखौ जोङो बिथोन होयो बिथांजों सावरायनाय जायो आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजोंबो जों सावरायदों जे जोंहा माखासे माने जेंना जेंगोना दङ जेरै जोङो आपग्रेडेशननि खोथा हाई स्कुलखौ हायार सेकेन्डारि खालामनांगौ दा बर' बिजोङा हायार सेकेन्डारिसिम जासिगोन 12सिम जासिगोन दा 12सिम जायोबा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ अलरेडि माइनास खालामबाय बिटिसिआबो बेखौ एनअसि होबाय गतिके जोङो नेक्स्ट एकाडेमिक सेसननिफ्राय जोङो माने बेखौ गोजौसिन फरायसालियाव आपग्रेड खालामनानै 12सिम जों फोरोंनायनि जोंहा मोनसे माबा दं आसामावदि कम्पालसरि आसामिस मिडियामखौ जाबसिननो नागिरदों बियो बेसेबां बर'फोरनि थाखाय लाब जागोन बा मुलाम्फा जागोन नङा जोङो बे खोथाखौ जोङो मिथिदों नाथाय जोङो डिटेल जों मोनाखै जों डिटेल मोनोबा मडालिटिखौ मोनोबा जोङो सावरायगोन आरो सावरायनायनि गेजेरजों जोङो कम्पालसारि सोदोबखौ जोङो जाबसिननानै होनायखौ जों मानिया खारन जोंहा बेयो बर' रावा माने भारत संबिजितनि 90 फारियाव हाबनाय मोनसे राव आरो बियो जोङो मोनब्रै बुहुम फरायसालियाव बियो सोखनजानाय राव आरो बियो वान अफ द अफिसियेल लेंगुवेज जानाय बे राव गतिके जोङो माने जाबसिननानै होनाय आरो कम्पालसारि सोदोबखौ बेखौ बाहायनो नाङा होननानै जों बुंगोन आरो बिटिएडि एलेकायावथ' बिथांमोनहा एक्सक्लुडेड खालामदों बिथांमोनहा नागारलांखादों आरो जेरावनोखि आउटसाइड बिटिसिआव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ बा फरायसाफोर दङ बिसोरखौ जोङो माने बे बाध्यतामूलक जोङो असमिया रावखौ फरायनायाव जोङो बर' थुनलाइ आफादा जोङो बेखौ थुलुंगा होआ आरो जोङो बेखौ प्रतिबाद खालामगोन बेखौ जोङो माने आसाम गभर्नमेन्टजों फिन माने मडिफिकेसन खालामनांगौ होननानै जोङो दाबि दावा जितु मरन्म आरो राजबंशिफोरनो खमथाफोर रायजो गठन खालामना होनो हादों लोगोसे 6 जनगोष्ठीफोरनो एसटि जनकरन बिमुं होनो हादों बिनि सायाव बर' थुनलाइ आफादा मा जोंथ' बेवहाय कमेन्ट होनाया थिग नङा जोङो 6टा जनगोष्ठी जनजाति जानायाव जोंहा बुंनांगौ खोथा बेनो जे आसाम गभर्नमेन्टनि जिथुनाखि TRI ट्राइबेल रिसार्च इन्स्टिटिउट बिनि रिपर्ट मथे भारतबर्षनि नेशनेल रेजिस्ट्रेशन कमिशन आरो SC/ST कमिशन बिथांमोनहा 8 बार माने 9 खेब बिथांमोनहा रिजेक्ट खालामदों रिजेक्ट खालामनायनि उनाव बिथांमोनखौ ST खालामनो हाया होननानै ट्राइबेल एफेयार मिनिस्टाराबो बुंदों जोंहा बेवहाय बुंनांगौ खोथा गैया बेयो क्राइटेरियानि खोथा दं जोङो रावजोंबो कनफ्रन्टेसन जाया सोरबा ट्राइबेल जागोन सोरबा जाया बेजों जोंहा कनफ्रन्टेसन खालामनायनि खोथा गैया
কিন্তু হোয়াট ইজ রুল বা হোয়াट इज दा माने मडालिटी बा व्हाट इज दा क्राइटेरिया बेजों बिथांमोना खारगोन आरो बिथांमोना दाथ' जों नुनायाव माने आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट मेमरेन्डामनि गेजेरजों माखासे माने फोलेरनो बिथांमोना काउन्सिल होनोसो बिथांमोना माने थांखिखौ नाजावबाय आरो बे काउन्सिल होनानै बे माने फोलेरफोरनि माने समाजारि सोलोंथाइ बेखौ जौगाहोनायनि थाखाय जिथुनाखि बिथांमोना थांखि लादों बेथ' गाज्रि खोथा नङा जों अराय बरायो जे फिसा फिसा काउन्सिल जानानै जाहाथे माने बै फोलेरनि जौगानायनि थाखाय समाजारि दावगानाय सोलोंथाइनि बेलायाव दावगानाय हारिमु दावगानायाव जाहाथे माने मदद मोनो बेवहायथ' जोंहा बुंनांगौ खोथा गैया जोङो बेखौ बरायनांगौसो बेजों लोगोसेनो बर' हारिफोरनि थाखायबो सान्थि आरो खौसेथिनि थाखाय बिथांमोनजोंबो माबा मोनसे सावरायगोन होनदों जुदि सावरायोब्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै नोंथांमोना मा जोंहा मोनसे थांखि दंखायो बर' थुनलाइ आफादा जोङो डेलिगेटआव बेखौ थान्दै मेलाव जोङो थांखि लाखानाय दङ जे जोङो माने गोजोन थासारिनि थाखाय एनडिएबि प्रग्रेसिभ बा माने नाब्लानि ग्रुपजों एनडिएबिजों गोजोन सावरायनांगौ आरो बे गोजोन सावरायनाया कन्टिनिउ जानांगौ होननानै जों बुंबोखादों आरो बावैसो जों खोनानो मोन्दों जे इन्टारलकेटरा बिथांमोनखौ लिंहरनानै এবি माथुरा लिंहरनानै सावरायखांबाय आरो सावरायनायनि गेजेरजों मोनसे एमइउ खालामनायनि मेमरेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं खालामनायनि मोनसे माने थांखि फैनो हागौ होननानै बुंदों बेथ' गोजोनथाव बाथ्रा जों सानो जे समाजाव बेबायदि बिग्रायारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जे भारत सरकारनि नखर बिफाना आरो आसाम गभर्नमेन्टनि नखर बिफाना बेबायदि जुदि माने हाबाफारि आखायाव लायो जे गोजोन थासारि लाबोनायाव बिथांमोनजों सावरायनानै जाहाथे माने मिलायलायनायनि गेजेरजों खामानिखौ मावो बेखौ जों अराय बरायो आरो जों गोजोन थासारिखौ लुबैयो आरो समाजाव गोजोन थासारि फैबासो दावगानायाबो फैगोन आरो डेभेलपमेन्टआ फैगोन फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय